हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन गासैनिसिमबो हेपि बैसागु जासिहरनाय जाबाय आरो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे जोलै अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा आङो आब' आरो गुमैनाव दंफैयो बैसागुनि नामावहाय आलासि जानो लिंहरदों आरोना, बेखायनो आं आब' आरो गुमैमोनाव दंफैयो। फैखाबायानो नै आरो आं गेटआव दंफैखायो आब' आरो गुमैनियावहाय। ओमफ्राय आं ब्लगखौ दासो स्टार्ट खालामबाय आरोना, जेनाखि आब' इंखावरि हटेल आं दा सिगांनि ब्लगाव होदोंमोन, इंखावरि हटेलनि अनार आं बिसिनाव दंफैयो दा नोंथांमोना नायलांबाय था। दिनैनि ब्लगा बिराद स्पेसियेल जागोन आरोना लोगोफोर, चलो। दा फैग्रोमोना नै ओंखाम खुरना होलायबाय आब'आ। जे बे आब'नाव फैबाय, बे ओंखाम जानो फैनायसो जाखायो बैसागुनि। मा जाहोनो आंलाय बेनोसै। नोंहालाय हस्टेल थाहैनानै गाबनोसो ओंखारो। खाथियाव खोन्थाफैलाय ओरै फै नै। गाबनो ओंखारो ना मा होनदों? मानो गाबनो ओंखारो जेनेबा? मामिजों रायलायनो। मामिजों रायलायनो? न'आव थाबा रायलायबाय थानो मोनो, होजों थाबा रायलायनो मोना ना। गोसो गाज्रि जाजानो गिनानै आङो फन खालामहराना, ओमफ्राय वार्डेनफोरजों रायलायहरो। ओमफ्राय बियो मानो मामिया फन हरा मालायफ्रा हरो इदि होननानै दुखुनानै गाबदोंनो आरो खाख्लुमनानै खम्बल। दा ओरै नै अमा बेदर, दाउ बेदर, आलु जहल माबा माबि दंलाबायथारो, जानोसैलाय बैसागुनि नामाव। बरिया। नोंहाबो जानो दरसे, बेदरा दरसे जा हाननानै। जाला जादोब्रा। नैबे मोदोमखौ जा, बे मोदोमखौ। नैबे मोदोमा मेजेमखौसो जायो। जादो होमबा जादों। मा बैसागु नांगौ दा? दे बरिया। दा बैसागुनि नामावहाय नै आब'आ आंनोहाय आर'नाइ होनो नागिरबाय नै ओरैहाय नांलायलायामोन। ओमफ्राय जाथों साननाया गासिबो जाफुंजोबथों। फैद' नोंहाबो फैदो बाबा, दादाया खुलुमफैदो बैसागुनि। नै गावहालाय माबा मबाइल खेबबाय थाबाय। दादा नङा दे हेन्डसेक लानोसै आंहा। बिगुमायालाय माथो फैदिया? फैदो दा लानोसै ना? दे एबारै फंबायखौ खेबदोलाय। नै दा ओरैबो दङ, ओरैबो। बैसागुनि आं माथो होनो बैसागुनि बेखौनो होबाय आं दे आगै दे। मोजां जाजोबथों गासिबो। नोंहाबो दे नोंहाबो जाबाय। दा नै आर'नाइ मोनगानबाय, जालायबावसो आराम। बिराद समायबाय नै आंखौ आर'नाइ लानानै। दिनै बेजोंनो बेरायनोसै आं। आरोहाय आब' आरो गुमैया जोंखौ बबेयाव बेरायनो लांनो नागिरदों, ओमफ्राय दा नायनोसै आब' आरो गुमैया बबेयाव बेरायनो लाङो। दा जों थांफाग्राल' जानोसै आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय नै आब'मोननि न'आ नै, आरो हरैना बिल्डिङा हाबायना हायाखैथाय गुमै? आं हरैनिखौ एसे देखायनोसै दे गुमै दे। देखायनोसै आं, फैद' नायनोसै जोंहा। ओरैसो थांनांगौ ना। फै नायदो नै आब'मोननि न'आ, ओरै नै बिल्डिं लुगासिनो दङ, जाथ'वाखै दाबो। ओमफ्राय जानो थांगासिनो दं आरोना नैबे। बिराद बरिया जासिगोन बे हाबा। दे ओमफ्राय नै न'आ ओरैहाय थाबाय, ओरैबो दङ। नायनायावसो फिसा नुयो, सिङाव बिराद गिदिर आरोना। ओमफ्राय बे सैमा मा नामोनलाय? रकेट। रकेट। हेपि बैसागु रकेट। आच्छा, थारमाने सोंनाय माने हेपि बैसागु होननाय जादों आरोना। ओरैबो दङ नै, मा नाम बेना? जार्मानि। हाय जार्मानि, हेपि बैसागु। आच्छा, हेपि बैसागु। नोंहाबो हेपि बैसागु होनदो दे, जार्मानखौसो। हेपि बैसागु। थलाय गोजौआव गाखोहैनो, गोजौआव गाखोजागोन दा? गोजौआव गाखोनानै फै ना, नों गाखोथ'नानै ला नङाबा ना गाखो? गोजौआव गाखोनानै नोंथांमोन देखायनि आं। ओरैहाय नै नायदो बरिया। नै बोरै जाखोलै
थाथेजोब्बाय नै ओरै जारलासो उनाव थाबानो जायो थाथेजोब्बाय लामाखौनो सोर हरखो एक्स' क'क्राझार थांगासिनो जोङो क'क्राझारावहाय बिदि जायो ओरै बा लाजियो जारलासो नुलांनानै लाजिलांबाय केमेराखौ दाना गारियाव लाखिबाय जायो गारि गिदिर फैनो आदा बेखौ एसे नै उन्दुनानै सिरि मोनबाय दाना नैबे मिनिलायो ओरै जाखो उन्दुबायमोन दे एसे दावखो आंनिजों दावखो दे एसे बोरे बावखुंग्रि Baupungri. Baupungri hazır seni oncaline. ini dah bini Hai. hai na dari jarang mendak ini program ada yang ini mah kasih bila dah jumpai na dah buat ni biar hab nak ring sih जोंनिहाय जोङो फार्स्टआवबो फैनो मोनाखिसै फैनाय जाबाय दहाय माबाफोर सोरबा खोमा होनानै लायो दा जों बावखुंग्रियाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय मा लाबोखो नै जोंना लाबो आं लानोसै नों थिखोनो हागोन लाबो आं लानोसै Ayo. हायो लाबो आंबाबो आं लानोसै नै बेयाव माबा माबि लाबोदों नै आब' मा बानायना लाबोखो एबार जानोसै आरो बेखौहाय बबेयाव लांगोन आब' नै हरै लांसै Sistem. मा लाबोखो आब' बेयाव साहा दं फिथाबो दंलायबावसो आयु माला बानायखो बेयाव दोनजागोन बे दोनजाया दोनजागोन दोनजा Ang sirain naman dala. नै खामफ्लायाबो गोमो सोलायबाव नै फैसा गोनां नांगौनाय गोदानथारदां मालायनि सिथाव ओरैनो सा जानोसै ओइ मोसागासिनो साले गोथाव जादों ना गोथाव जादों दा मेथाइ होदोंमोन आं गोथाव जादों आब' आब'आ बिराद गोथाव सिथाव संना लाबोबाय जानायानो रायलायलायनो हायासै माला सावखुमाना लाबोखो मिथिला जों थांसान्दियावनो गावसोर मेने बायदि मोसादां बिराद गोथाव थ' लोगोफोर दा जोङो सालाकाथि हाजो फारसे थांगासिनो दङ आब' आरो गुमैया गावसिनि जाथिफोर लोगो मोनदों नालाय खुरमाफोर गोबावजों खेबसे बेरायफैनायनि ओमफ्राय दा बिसोरो रायलायगासिनो आरोना ओमफ्राय जोङो दसे बेरायहैनो होननानै ओरै फैबाय नै दा आं नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय नै ओरै सालाकाथिजोंहाय थांगासिनो दङ बेरायनो ओमफ्राय नै ओरैहाय बयफ्रेन्डजों बेस्थ' बेखौथ' आं भिडिअ होनांगोन होनांगोन नै ओरैहाय हाजो दङ गोनांथिथार बिराद गोनांथि दा बिराद मोजां आरोना जायगाया लोगोफोर दंबारे ओरै नै हाजो थाबाय थान्दाबो बोथोराथ' दिनै बिराद गरम जादों थेवबो ओरैहाय हाजो खाथिजों फैनायखाय थान्दा मोनदों आरोना दा नोंथांमोननो दिन्थिगोन हाजोखौहाय नै ओरै नै नायदो बेसेबां बरिया दा खाथिसिनाव थांगासिनो दंबावो जोङो दा नायदो नै हाजोआ नै ओरै हाजो थाबाय सालाकाथि बासुगाव होनलायनायनि ओमफ्राय नै ओरैहाय प्लेग्राउन्ड दङ बिराद बरिया फुटबल प्लेग्राउन्ड आरामसे गेलेनो बिराद बरिया आरोना फोथारा दा आङो लेंहरजानाय दाब जायगायाव आंनि फंबाया लेंहरजानायखाय आं लोगोसे आंनि फंबाय हिसाबै आं लिंनानै लाबोदों दा जों बेयाव बैसागु खेबसे फंबायानो खनगोन रोजाबगोन बेजों लोगोसे जों रंजागोन नोंथांमोना माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बियो दा जोङो बुहुद गोसो
गोसो खुसि जोङो बैसागुखौ फालिनो सानदों नोंथांमोननि गेजेराव दा माबाफोर जोङो जुदि रंजानाय बाजानायाव गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बियो आंनि रोंगौथि आङो फंबाय बिनि रोजाबगिरिया बिथांमोना निमाहा Abuana dengsi rozak-rozak. Mohon. बैसागु मेथाइखौ आं गोबां रोंगौथि गैया थेवब्लाबो आङो बिराद गोसो गुदुङै आंनि दा रोजाबगिरि फंबाया लोगोसे आं लाबोफानाय जों दिनैहाय बावखुंग्रि हाजोआव जोङो बेरायनो होननानै फैदोंमोन दाख्लैहाय बहुत मानसि जायो हिसाबै जोङो फैनाय जायाखै दिनै जोङो मानसिफ्रा खम हिसाबै जोङो फेमिलि फैनाय हिसाबै जों दिनै खमाव बेरायनो होननानै जोङो फेमिलि फैनाय जादों दा बेजों लोगोसे जोङो दिनै बांगालपारा होननाय जायगायाव आंनि आंगो बिफा आदैनि न'खराव जों दिनै रंजालांनो होननानै हाबनाय जाबाय दा बेजों लोगोसे जोङो आंनि फननि लांजानाय फंबाय बिनि नामानो जादों प्रेजेन्ट गयारि बिथाङा आंनि फंबाय दसे आंखौनो बिब' सानो आरो आंनि फंबाय सासे लोगोसे दंबावो बिनि नामा जाहैदों सैलेन नार्जारि दा जोङो जयैनो दा बांगालपारा होननाय गामियाव हाबदों आंनि असे आदैनि न'खराव दा जोङो रोजाबनानै रंजालांनो सानदों Masada apa masada? Ada singa dong, ada masalah saya.